BTCआव UPPLनि अनगायै गुबुन दोलोआव हाबनांगौ बेबायदि बाथ्रायानो गैया। बेखायनो UPPLआव सानफ्रोमबो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय हाबफैगासिनो दं। बे बाथ्राखौ बुंदों MLA जयन्त बसुमतारी बिथाङा। फिन BPF राजखान्थि दोलोनि गिदिर खहा। गोबां BPF दोलोनिफ्राय हाथिसार आरो रुनिकाटा प्राइमारि UPPL कमिटियाव आखाइ हमफैदों। बिसायख'थि नङाब्लाबो बिसायख'थिनि थासारि सोमजिदों। चिरां जिल्ला भारत भुटान सिमनानि हाथिसार प्राइमारिनि सिङाव गोग्लैनाय 1 नं आइप'आल गामिनि गासै 12 सोद्रोमा आरो रुनिकाटायाव गासै 4 सोद्रोमाफोरा BPF दोलोखौ मदद खालामबोनाय सुबुंफ्रा UPPL दोलोआव ओनसोलनि जौगानायनि हास्थायनाय MLA जयन्त बसुमतारीजों आखाइ हमफैदों आरो MLA जयन्त बसुमतारीया गासैखौबो बरायनानै लादों। बे हाबाफारियाव MLA जयन्त बसुमतारीजों लोगोसे बाहागो लादों 14 नं चिरां दुवार UPPL ब्लक आफादगिरि बिरदाव मोसाहारि, चिरां जिल्ला UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि अमर सिंह ब्रह्म, 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटिनि UPPLनि गाहाय नेहाथारि निखिल बरगयारीजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रा नुजाथिफैदों। लोगोसे दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जयन्त बसुमतारी बिथाङा बुङो दि BTCआव UPPLनि अनगायै गुबुन दोलोआव जयेन जानांगौ बेबायदि बाथ्रायानो गैला। बेखायनो सानफ्रोमबो UPPL दोलोआव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय हाबफैगासिनो दं होननानै फोरमायो। दिनै जोबोद मोनसे गोजोनथाव रादाब जोंनि UPPL दोलोनि थाखाय जे हाथिसार प्राइमारि UPPL दोलो बेयाव सिङाव थानाय 1 नं आइप'आल गामिनिफ्राय जोंनि गामिनि गावबुराखौ लाफानानै गासै 25 सुबुङा जोंनि नैबे दोलोआव UPPL दोलोआव बिथांमोना जयेन जाफैबाय आरो थांनाय गोलाव सम BPF हान्जाखौ बिथांमोना मदद होबोदोंमोन। BPF हान्जानि जानानै गोख्रोङै खामानि मावबोदोंमोन बिथांमोना। बिदिनो दिनैहाय बिथांमोना थांनाय 17 बोसोर BPF सरकारनि समाव बिथांमोननि गामिया मा लाब जाखो, गासै ओनसोला मा मोनखो मोनदिया आरो दिनैनि दानि बे सरकारा 19-20 दान बे सरकारा रायजो राजाफोरनो मा होगासिनो दं बे बाथ्राखौ बिथांमोना मोनथिनानै बिथांमोना दिनै जोंनि दोलोआव हाबफैबाय। जोंनि दोलोआ जिथु खुनु थगायनाय गैया, जाख्ल'नाय गैया, गासैखौबो समानै जौगालांहोनायनि जे बाथ्रा बेखौ बिथांमोना मोजां मोनदों। जोंनि दोलोनि सान्थौ सानस्रिखौ मोजां मोनदों आरो नैबे प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकार बे सरकारनि समाव दिनैहाय बे ओनसोला सान्थियाव फैबाय। बेयाव खुनु दावराव दावसि गैलिया। बयबो गाव गावबागावनि साननाय मावनायखौ लांबाय थानो हायो। बयबो नैबे ओनसोलाव गावनि बिजनेस बानिज्यखौ लांबाय थानो हादों मोजाङैनो। खुनु गिनांगौ गैयाजासे बिथांमोनहा ओंखारनो हादों। बे बाथ्राखौनो बिथांमोना गोजोननाय मोनदों आरो बेबायदियैनो दिनै जिथु जौगानायनि जे हाबाफारि बे हाबाफारिया लासै लासै दिनैहाय गामि ओनसोल बा नैबे ओनसोलाव जानायखौ नुनानै बिथांमोना BPF दोलोखौ नागारनानै दिनै UPPL दोलोआव फैबाय आरो जों UPPL दोलोआव जोबोरैनो बिथांमोनखौ बरायबाय आरो बिथांमोना दिनैहाय UPPL दोलोआव थानानै UPPLआव सान्थौ सानस्रिखौ मोजां मोननानै बिथाङा फैबाय थानाय समाव खामानि मावलांगोन होननानै बुंदों। बिथांमोननिया गामिया जोबोद गिदिर। गावबुराया बुंदों जे गामिनि गासैबो सुबुंफोरा दिनैहाय नैबे UPPL दोलोआव जोंनि दोलोआव बिथांमोना जयनिं जाफैगोन बे खोथाखौ बुंदों। जों बरायदों आरो जोङो जिथु गासैबो हारि माहारिखौ लानानै आवगायलांनो थाखाय जोंनि सरकारा जिथु बाथ्रा बुंदों आरो खामानि मावदों, बेखायनो जों मिजिं खालामदों दिनैहाय आरो नैबे BTR ओनसोलाव गुबुन दोलोआ सोरहाबा आरोबाव माबा मोनसे बुंबावनांगौ, बे दोलोफोरजों सोरबाया माबा मोनसे थाफाबावनांगौ, बिनि खुनु बाथ्रा गैया। दिनै सामफ्रामबो खना खनला जायगा जायगा दिनैहाय UPPL दोलोआव लैहोर लैहोर फैगासिनो दं, गामि नाङै हाबफैगासिनो दं। बे दिनैहाय बिनि गुबै बाथ्रायानो जाहैबाय जे UPPL दोलोआ सान्थौ सानस्रिया मोजां। बे दोलोआ रायजो राजानि जौगानायनि थाखाय खामानि मावदों। जाख्ल'नाय गैया, सोबख'नाय गैया, थगायनाय गैयाजासे खामानि मावदों। बेनिखायनो बे दोलोखौ मोजां मोननानै दिनै लैहोर लैहोर फैदों। बेखायनो आङो जाय बिथांमोनहा फैबाय आङो UPPL दोलोनि जानानै आं बरायदों आरो UPPL दोलोआ बिथांमोनखौ फैबाय थानाय समाव फारफ्रोम बिथिङाव रैखाथि होगोन। बिथांमोननि न'खर जौगानायनि फारसे, बिथांमोननि गामि जौगानायनि फारसे, बिथांमोननि लोंग्रा दै थांनाय गोलाव समाव जों नैबे ओनसोलाव मोनथिदों जे मोनब्रै मोनबाल' बिदि बरिं बसायना होदों। जोंनि सरकारा फैनाय लोगो लोगोनो दानथामनि गेजेरावनो नैबे ओनसोलाव गासै गं 14था बरिं बसायना होदों। दिनै बेजों रायजो राजाफ्रा खुसि जादों आरो नैबे ओनसोलाव गोबां माखासे फसंथानफोर फैगासिनो दङ। बेफोरजों दिनैहाय बयबो नोजोर होदों जे नंगौ थारैनो UPPL दोलोआ रायजो राजानिजों लोगोआव दंफायो आरो रायजो राजानि जौगानायनि फारसे जेब्लाबो खामानि मावो। सान्थौ सानस्रिया जेरैहाय
रायजो राजाखौ थाफानानै बयखौबो लोगोआव लानानै दावगालांनायनि बिनि थाखायनो बिथांमोना दिनै ओंखारबोदों आरो बेयो जोंनि थाखाय जोबोद मोनसे मोजां मोनसे लक्षण কিহৰ কাৰণে মানে আমাৰ গাঁৱত মানে কি কয় ৰাস্তা নাই ৰাস্তাৰ কাৰণে আমি কিমানবাৰ কৈ আছোঁ ৰাস্তা দিয়া নাই আৰু আমাক বহুত মনত দুখ লাগিছে আগৰ পৰা আমি কৈ আছোঁ আমাৰ গাঁৱত ৰাস্তা নাই বা কেতিয়াবা আমাৰ ল'ৰা ছোৱালী বেমাৰ হ'লে বা কেতিয়াবা হস্পিটেলত যাব হ'লে এই গাড়ী খুন্দা খুন্দি কৰি আনিব লাগে এই ভাবিয়া মানে মই চিন্তা কৰিছোঁ এতিয়াতো আমাৰ যি চৰকাৰ আছে এই চৰকাৰ লগতে থাকিম বুলি মই আশা কৰিছোঁ আৰু কাহই মোক হেৰি কি কয় ৰেছপেক্ট দিয়া নাই মই মনত বিৰাট দুখ লাগিছে আমাৰ খাৱা পানী ইমান ডাঙৰ গাঁও আছে খাৱা পানী খালি এটাই মাত্ৰ বৰিং আছে এই বৰিং দি নহয় আমাৰ স্কুলত খোৱা পানী নাই ষ্টুডেণ্টবিলাকক খিচিৰি বনাবৰ কাৰণে এইটো বিৰাট দিগদাৰ আমাৰ এতিয়া এই দলত যোগদান কৰাৰ পিছত কি আশা কৰিছে আপোনালোকে এতিয়া মই কৈছোঁ চৰকাৰক যে আমাৰ খোৱা পানী লাগিব আৰু আমাৰ ৰাস্তা নাই ৰাস্তা লাগিব এই চৰকাৰে কৈছে দিম বুলি কিমানজন যোগদান কৰিছে আপোনালোকে এতিয়া বৰ্তমান আমাৰ ইয়াত 12জন মান হ'ব আৰু আহিব নেকি আৰু কি জানো আহে না নাহে এইটো পিছৰ কথা মই ক'ব নাপাৰোঁ बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन बारा नङा गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 60038171991 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन